क्रिमिनेल मानसि फेरेंगाथ' बेथ' मानसि गावथारनो थिननायनिबो रेकर्ड दं बेहा दिनै बेबो ओंखारबाय दा गथे बेबायदि मानसिफोर थानाय जायगायाव दिनै खुनु सान्थि जाया बेबायदि मानसिया सोरखौबा बुनो थिनगोन सोरनिबा मटर बुफायगोन सोरनिबा अफिस बुख्रुबगोन गुन्दा फिसिगोन दाथ' जों खोनादों फेरेंगामोना दिनै एखेबारे नै बावखुंग्रियाव खुन माबानि उदालगुरि मानसि दोनफैलायदोंनो अबा निसिमानि मानसि दोनफैदों गावनि पार्टि मानसि चिरांनि मानसि फैदों हा मानो दोनफैखो बे जायगायाव मानो नांगौ बे जायगायाव जोंना मानसि गैया नामा रायजो राजा गैया नामा बिटिसिनि सासे सेक्रेटारियानो रिसिभ खालामना लांफैदों दा खिन्थु दुर्भाग्य बे रिसिभ खालामनाय मेम'रिया माने गोमाना थादों जोङो गासिबो मेडियाफोरखौ जों बरायबाय आरो रायजो राजाफोरखौ बयखौबो जोङो खुलुमहरनाय जाबाय दा आंजों लोगोआव दङ आंनि फुराना लोगो जोंहा एबसुआव जों मावजेनबा उपेन्द्र ब्रह्मनि समाव खोब एक्टिभमोन समर ब्रह्म बिथाङा दतमा गयबारिनि बिथाङा जोहेलार हिसाबै रिटायार जाबाय दा आरो बिथाङा जाहैबाय जोंना रावखुंगुर बसुमतारी दा बियो आंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि ओमफ्राय बिथाङा जाहैबाय जोंहा डाइटनि रिटायार्ड प्रिन्सिपाल बिरेन्द्र चन्द्र बसुमतारी ओमफ्राय आंनिनो अनजालु गणेश चन्द्र बसुमतारी बे जोंनि BJSMनि ट्रेजारार दा जों बे प्रेस मिटखौ खालामनाय जाहैबाय दिनै प्रमद बर'आ जोंनि गावनि रायजो गावनि जाथि गावनि हारि गावनि राव बेखौ दिनै फानजोब्बाय बे बाथ्राखौ जों आगोलाव बुंबाय थादों जावले-जावलेनो आरो दिनै जों बुंबावनो सानदों दा माबोरै फानखो बोरै फानलांखो जों बे बाथ्राखौ जोङो रोखा रोखा डकुमेन्टस लायलाय लेखा लायलाय फोरमान होयै जों बुंगासिनो थादों जों ओरैनो बुङाखै आरो दिनै जों जाखिनि खोथा बुंदों बे दिनै मोनफा मोनफा दिनै प्रमान जाबोजोबदों आरो जों बुंनायखौ दिनै रावबो दिनै माने चेलेन्ज खालामनानै नङा होननानै रावबो दिनै बुंनो हायाखै आरो जार फले दिनै जोंनि बुंनायखौ काउन्टार होनो हायैनि दिनै बाहेरा सिंसो मानसिफ्रा बुंखुमालाबायदों दा खिन्थु जोंजों मोगा-मोगि रावबो दिनै जोंखौ माने चेलेन्ज खालामनो हायाखै काउन्टार होनो हायाखै आरो बेनो जायफ्रा काउन्टार होननानै बुंदोंमोन दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ रायलायनो डिबेट खालामनो होनदोंमोन दा बेबो दिनै गैया बेबो खारखोमाना थाबाय बरंथ' बिथाङा गावनो बुंनांबाय स्वयंनो बे बिटिआर सुक्तिखौ लिरथारदोंसो होननानै बे गावनो स्वयं बुंनांबाय बेनिफ्राय देरसिन जेननाय मा थानो हागौ आरो बेनिफ्राय देरसिन जोंनि माने बाथ्राया सैथो बिनि प्रमानखौ मा नांबावगौ बेनिखायनो जों दिनै सैथो बाथ्राखौ दिनै जों बुंगासिनो दं आरो रायजो राजानो जों सैथो बाथ्रा बुंनांगोन आइ आफा जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राखौ जों मिथिहोनांगोन बर' हारियाव दिनै मा जागासिनो दं बर' हारियाव जोंहा दिनै मा दंमोन दिनै मा गोमालांखो दिनै बेफोर बाथ्राखौ जोङो आइ आफा रायजो राजानो मिथिनांगोन दा ओंखायनो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जे जोंनि रायजोखौ जे फानबाय राव हारिमु फाननानै जाजोब्बाय दा बे बाथ्राखौनो लानानै जों दिनै बुंनो हादों जे फार्स्टआव आं बुंनो सानदों जे प्रमद बर'आ जे बर' रायजो फानबाय बिनि फार्स्ट आङो माबाखौ प्रमानखौ होनो सानदों जे दिनै एफा गोबाव संग्राम खालामनानै गोबां मानसि थैबाय गोबां मानसि बिदिनो बेंगुरा जाबाय गोबां मानसि खस्थ' मोननांबाय आलाय सिलाय जाबाय गोबां आइजोफोर जिनाहारि जाबाय दा बेफोरनि गेजेराव जोङो BTC मोनबाय फिसा रायजो जाहा थिलेब मोनबाय जोङो बेयो जाहा जोंनि थैस' थांस' बियो बेनो जोंनि भबिष्यत बेयावनो जोंनि राव हारिमु जौगागोन बेजोंनो जोंहा माने जाथिनि मोनसे सिनायथिखौ जों प्रिथिबियाव गायसननो हागोन बड'फाया बुंनाय बायदि गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा जों बेयावनो सिन्था खालामनो हागोन दा दिनै खिन्थु बे जोंनि फिसा थिलेब जेरैखि BTC रायजो बेखौ दिनै प्रमद बर' फाननानै जाबाय दा जों बाथ्रा बुंगासिनो दं बे फाननायनि खार'ना जाहैबाय नैबे बिटिआर एकर्डनि प्रथम माने जायनाखि इन्ट्रडाक्टरि लिरजेननाय बे 9 नम्बर लाइनावनो बे लिरदों जे जोंनो बड'लेण्ड रायजो नांलिया होननानै लिरना गारदों दा बेखौ लिरनायजों लोगोसे बड'फानि जाय सानस्रि फिल'सफि जे बड'लेण्ड रायजो दानानै गेरेमसा हारि दानाय जायनाखि सानस्रि दंमोन फिल'सफि दंमोन बेखौ दिनै बड'फाखौ गाफ्लेनाय जाबाय बड'फाखौ असनमान खालामनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा जे BTC मोनखाबाय 6 सिडुल BTC बे 6 सिडुल BTCआ जोंहा मोनसे बाउन्डारि जाखाबाय 1359 गामिजों गोगोम मोनसे एरिया मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि दा तामुलपुर जाबाय दा बे जिल्लाखौ दिनै ग्रोम खुंनायनि जोंहा मोनसे माने गोहो जों मोनबाय जिल्ला बेंगिरि आलादा जाबाय जोंहा
एसपि अफिस आलादा जाबाय कर्ट कासारि जोंहा आलादा जाबाय दा ओंखायनो दिनै मा खालामदों प्रमद बर'मोनहा बिटिआर सुक्ति खालामनानै गामि दानख'नायसो सुक्ति खालामनानै लाबोबाय बे जाहैबाय 3.2 बेयाव गामि दानख'नाय बाथ्रा लिरनानै लाना फैबाय आरो बेजों लोगोसे बि 3.3 साब क्लसावनो लिरनानै लाबोबावबाय जे बिटिसिनि समस्थिखौ बारायब्ला 60टा बारायगोन आरो 60टा बारायबा बेयाव 60टानि जायगायाव ट्राइबेलफोरनो माने 10% खथायाव रिजार्भेसन दोननाय जागोन होननाय जाबाय 10% खथायाव 60टा समस्थिनि गेजेराव जुदि रिजार्भेसन दोनोब्ला जों मात्र 6ल' मोनो दा बेखौ फाननानै जानाय जाबाय दा जोंनि मथा मथि बिटिसिनि जानाखि गोहो बेखौ माने सेस खालामनानै दिनै 6 सिडुलखौ सेस खालामनानै दिनै माने मोनसे पन्सायती राज सिस्टेमसो दिनै बे खालामनो नागिरबाय बे रोखा रोखा नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमान जाबाय जों बे खोथाखौ बुंबाय थादों आरो लोगोसे जायनाखि बिटिसि मोनखानाय पावार जोंनो गावनो गाव जोंनो गोहो हरखादों नोंसोर मा मावनानै जा बिटिसिआ मा इमप्लिमेन्ट खालामो बेसेबां थाखा फैसा खरस खालामो नोंसोर माव नोंसोर माने गासिबो नोंसोरनो रायजो राजाखौ नोंसोरो माने सेवा खालाम नोंसोर मावनानै नोंसोर रायजोनि उन्नतिखौ खालाम बे होननानै जोंनो गोहो हरदों दा बे गोहोखौ दिनै नैबे 4.6 बिटिआर सुक्तिनि बे 4.6नि गेजेरजों डिसिनो पावार हरफिननाय जाबाय दा डिसिनो पावार हरनाय लोगो लोगोनो बे बिटिसिनि गोहोआ आसामाव थांफिनबाय माने जोंहा गोहो गैला दा बे जाबाय दा गथिखे प्रमद बर'आ जे रायजो फानग्रा मानसि बे रोखा रोखा जाबाय बे हारि फानग्रा रायजो फानग्रा बे रोखा आरो लोगोसे बेजों लोगोसे बे सुक्तियावनो नोङो बे बर' रावखौ माने एस'सियेट लेंगुवेज खालामनानै बिसोर सुक्ति खालामनानै लाना फैबाय बे 6.2आव बिटिआर एकर्डआव बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होननानै लिरना लानानै फैदों दा अथ'सो जोंहा बर' रावा 8 सिडुल लाबोनाय बिटिसिनि जायनाखि एकर्ड बिटिसिनि एकर्ड बादियै जोंहा माने 8 सिडुल हाबखानाय आरो 8 सिडुल हाबनाय बादियै जोंनि रावा दिनै बिटिसिआव अफिसियेल राव आरो आसामनि इसिबां माने स्टेटफोर दङ माबाफोर डिस्ट्रिक्टफोर दङ बे आसामनि जिल्लाफ्राव बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजखा दा खिन्थु बिसोरो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज एकर्ड खालामनानै लाना फैनानै बे बर' रावखौ दिनै बिटिसिआव आसाम गभर्नमेन्टआ थांनाय सेप्तेम्बरनि 6 थारिखखालि डिक्लेयार बाय माने असमिया रावासो माने अफिसियेल लेंगुवेज बेखौ फोसावना होनाय जाबाय आरो बर' रावखौ सिम्पल लिरना होबाय जे बर' रावा इंलिसजों लोगोसे बाहायफाजागोन बिदि खोथाल' बुंनाय जाबाय खुनु भेलु गैया असमिया रावा दा बिटिसिआव अफिसियेल राव बर'नि जायगायाव बर'आ नंलिया बिटिसि एकर्डआव जेरोखोम लिरदोंमोन बर' रावा अफिसियेल राव बे गैलिया ओमफ्राय लोगोसे बर' रावा माने 2016आव जेरैहाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव अफिसियेल लेंगुवेज होननानै बे बिटिसि एकर्ड बादियै माने आयेन बानायदोंमोन एक्ट बानायदोंमोन दा 8 सिडुल हाबनायखाय दा खिन्थु बे बर' रावा दिनै बे गुबुन गुबुन माने जिल्लाफ्राव खुनु मेनसन गैया बेयाव बाहायनायनि बाथ्रा गैया असमिया रावखौसो माने थोंजोङै अफिसियेल लेंगुवेज जागोन होनना बुंबाय दा गथिखे बे प्रमद बर'आ बेफोर गासिबो फानजोब्बाय बे रोखा रोखा जाबाय राव बर'नि फानबाय बियो आरो बर'नि रायजो बेखौ फानबाय बर' जाथि बेखौ फानबाय जों बेफोर गोदाय माने गुदिनिफ्राय बुंबाय थादों आरो बे रोखा रोखा प्रमान जाबाय दा ओंखायनो जों दिनै आरो बेल' नङा दा जे माने बिटिआर सुक्तिजों माने जोंनि मोनखानाय बर' रायजोखौ बिटिसिखौ फानबाय बेल' नङा प्रमद बर'आ बिनि बादै बारबाव गोदोनिफ्रायनो जोंहा आबै आबौ आजौमोन रायजो खुंलांनाय जोंनि प्राग ज्यतिसपुर रायजो बे प्राग ज्यतिसपुर रायजोखौबो दिनै प्रमद बर'आ फाननानै जाबावबाय दा बे फानै मा दंबायो दा जेबो गैला दा दिनै प्राग ज्यतिसपुर रायजोआ बर'नि रायजो बेखौ बयबो मिथिगौ दा बे रायजोखौ दिनै मा खालामखो थांनाय 22 आरो 23 आरो 24 एप्रिल 2025आव जायनाखि बिस्रा बिटिसिआव माबा जादों बाजेट सेसन जादोंमोन बे बाजेट सेसनावनो बिसोरो डिसिसन लाबाय बे प्राग ज्यतिसपुर रायजोआ कलिताफोरनिसो होननानै डिसिसन लाबाय आरो कलिताफोरनो प्राग ज्यतिसपुर माने रेस्ट्रिक्टेड हलिडे होननानै बिसोरो 22 डिसेम्बरखौ डिक्लेयार होबाय 22 डिसेम्बरखौ माने कलिताफोरनो प्राग ज्यतिसपुर रायजो माने फालिनो थाखाय रेस्ट्रिक्टेड हलिडे होननाय जाबाय माने कलिताफ्रा प्राग ज्यतिसपुरखौ गावसिनि होननानै बुंना लानो हासिगोन
बिसोरनो समजायना होनाय जाबाय दा बे एथ' अननाय एथ' इलिगेल दा जों बेखौ जावले जावले जोङो आपत्ति खालामदों बुंदों बेखौ उइद्र' खालामना लानांगौ होननानै बुंदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों जों सावरायदों बुंदों आरो जोंनि जायनाखि मेम'रेन्डाम बे मेम'रेन्डामखौ बिटिसिनि सासे सेक्रेटारियानो रिसिभ खालामना लांफैदों दा खिन्थु दुर्भाग्य बे रिसिभ खालामनाय मेम'रेन्डामानो गोमाना थादों गैया जों चेक खालामबाय मानो बेखौ उथायना लायाखै बेथ' बिराद सेन्सिटिभ माने इसु बियो सेन्सिटिभ बियो जोंनि थाखाय नों मोनसे रायजोखौ आबै आबौ आजौमोननि जोंनि हिस्ट्रिखौ फाननानै जायोब्ला बेनि थाखाय दुर्भाग्य मा थानांगौ बेखौथ' जों गनाय हाया बेखायनो जावले जावले बिटिसिआव थांनानै जों बुंहैदोंमोन खिन्थु बे जोंनि मेम'रेन्डामानो गोमादों आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारि रायज्लायनानै बुंबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जोंखौ जे नोंसोर दरखास्त हरफिनदो नोंसोर लिरफिनदो जों हैबावबाय दा हैनानै फाइल माने फुराब खालामबाय फाइल फुराब खालामनानै दिनै मा जागोन लास्टआव प्रम'टराव नायबाय नायनानै जा सिनल' होननानै लिरनानै दोनाखै बे फाइलखौ नायदों प्रम'टरा सिनल' होननानै लिरनानै दोनदों दा सिन थारमाने जोंनि मेम'रेन्डामा जोंनि कमप्लेना खुनु गुरुत्व गैया जेबो दाम गैया ओरै होननाय जाबाय जोंखौ आसि बिमा खोन्थानाय जाबाय जे प्रागज्यतिषपुर रायजोआ कलिताफोरनिसो होननानै बे माने दिनै सिक्रिट होनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बे माने माबायावनो बाजेट सेसनावनो बिसोरो आरो मोनसे डिसिसन लाबावदों जे बे जाहैबाय नैबे देसि जाथिनो माने आलि मेसनि लेगेसि अफ देसि अरिजिन होनना बुंदों आरोखि बिसोरनो रेस्ट्रिक्टेड हलिडे फालिनो थाखाय बिसोरनोबो आरोबाव माने फोसावना होनाय जाबाय दा देसि जाथिया सोर बिसोरनो मानो हगारखो आलिमेसाथ' बर'थार एखेबारे बे 1206आव आलिमेसा फार्स्ट बे रंपुर एरियाथिं रायजो खुंदोंमोन बियो रंपुर एरियानि राजा आलिमेसा रायजो खुंब्ला बे समाव बक्टेर खिलजिया फैनानै कामरुप फैनानै आलिमेसखौ दबथायनानै आलिमेसखौ गावनि खबजाव दोननानै आलिमेसा माने इस्लाम जादों आरोखि मुस्लिम धर्म लादों इस्लाम जादों प्रथम बर' राजा इस्लाम जादोंब्ला आलिमेस दा बे बर' राजाथार बियो दा बेखौ खिन्थु सोरबा देसिफोरनो जुदि हगारना होयोब्ला माने रेस्ट्रिक्टेड हलिडे हरनो थाखाय जोंनि बर'नि जारिमिना थानाय नङा गोमागोन आरोखि बेखायनो जों बे मोननै साबजेक्टखौ लानानै जों कमप्लेन खालामदों बुंदों खिन्थु प्रभु बर'आ दिनै बेखौ आसिम खोन्थानानै बे नोंसिनि नङा बर'फोर नङा होननानै दिनै कलिताफोरनो हगारदों प्रागज्यतिषपुर रायजोखौ आरो बे आलिमेसखौ देसि जाथिनो हगारनाय जादों दा जों बेखौनो जों दिनै रोखा रोखा बुंदों प्रमद बर'आ जाथि फानग्रा हारि फानग्रा रायजो फानग्रा बे बर'नि जोलैनि हांगार बे जों दिनै बर'फ्रा बेखौ बयबो जोलैनि हांगार होनांगौ दा प्रागज्यतिषपुर रायजोआ मा बेखौ दिनै जों आगोलाव बुंबोखादों नैबे लेखा आं कम्पाइल खालामनाय साम इम्पर्टेन्ट कटेसन रिगार्डिं दा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड अफ दा बड'स बेयाव इसिबां माने जारिमिन लेखाफोर दङ बिराद बुरजा जारिमिन लेखा आं फरायनानै नागिरनानै गासिबो लेंगुवेज सार्भे अफ इन्डिया आरो गुबुन गुबुन लेखा बेफोरखौ फरायनानै आङो लेरख' दोननानै बेखौ साफायनाय जादों बेयाव गासैबो बर'नि जारिमिनखौ बेयाव मोनजोबगोन दा जों मोनफा मोनफा लेखा बायनानै फरायनांगौआ जोंनि थाखाय सम्भब नङा थाखा फैसानि खोथा दं गोरिब मानसि फरायनो हाया बेखायनो आं बेखौ साफायनानै बे लेखाखौ आङो दिहुनदों आरो बेखौनो गोबां जोंनि माने फरायसुलिफ्रा इउनिभारसिटिनिफ्राय सोरबा डक्टर डिग्रि लानो थाखाय जायफ्रा पिएइचडि खालामनो नागिरनाय बिसोर आंनाव बेफोर हिस्ट्रिनि बाथ्राखौ माने कालेक्ट खालामफैयो लांफैयो आं खोन्थाहरो आं बे लेखाखौ हरो आरो बे लेखाखौ बे माबायाव मोनगोन जोंहा वार्डसआव मोनगोन ओमफ्राय बुक हाइब्सआवबो मोनगोन ओमफ्राय लोगोसे बै बर'नि इउनिभारसिटिनि ओरै सिमेट्रिनि बे सिङाव थानाय दखान बेयाव मोनगोन दा एभेलेबल मोनो दा बेखौ जायफ्रा गोसो फरायजोब होमबानो जोंनि जारिमिनखौ जों मिथिगोन रोखा रोखा जोंनि जारिमिन प्रागज्यतिषपुराव बर' राजा फार्स्ट रायजो खुंदों बे महिरंग दानब बेखौ माइरं राजा होनना बुंदों माइरं राजाया प्रागज्यतिषपुरनि राजामोन फार्स्ट हिस्ट्रियाव बेखौ जों बुंनाय बाथ्रा नङा बेखौ बुरन्जिगिरिफ्रानो लिरलांदों बे इउर'पियान बुरन्जिगिरि होन बा असमिया बुरन्जिगिरि होन गासैबो एडमिटेड सिखारजोब जे प्रागज्यतिषपुरनि प्रथम राजानो महिरंग दानब माइरं राजा आरो बिनि नामावनो दाबो बे गुवाहाटि शिलं रडआव मोनसे हाजो दं माइरं हाजो माइरं पर्बत होननाय बाथ्रा दं आरोखि दा गथिखे बे प्रागज्यतिषपुर रायजोआ जोंनि आरो बेजों लोगोसे प्रागज्यतिषपुर रायजोआ जे माबामोन बर'निमोन बेखौ नैबेयाव मोनसे लिरदों नै बे किरात इन एनसियेन्ट इन्डिया जिपि सिं लिरनाय पेज 127 बे नुदों इन दा महाभारत भगवत किं अफ प्रागज्यतिष हेज बिन कल्ड दा लर्ड अफ द म्लेच्छ मेस होनना बुंनाय जायो म्लेच्छफोरनि बे लर्डमोन होनना बुंदों माबाखौ भगदत्तखौ महाभारतआव बेखौ बिदि बुंनानै होदों आरोखि
दा गतिके बै समनि जुगावनो जोंनि प्रागज्य'तिष रायजोआ बर'निमोन आरो मेरला लेखा दं बे गासिबो दंजोबो आं दिनै बुंजोबनो लुबैयाखिसै आरो बेजों लोगोसे बे माने प्रागज्य'तिषफोरनिफ्रायनो दिनै जोंहा सौमाराव थानाय बिष्मक राजा कुन्देल रायजोनि बिष्मक राजा बिनि फिसाजो रुक्मिनिखौ श्री कृष्णआ बेनिफ्राय खावना लांदों रुक्मिनिखौ बे बर' हिन्जावथार बेयाव दं बेयाव बर' हिन्जावखौ लांदों श्री कृष्णआ बेयाव बेखौ गासिबो खट खालामनानै होजोबदों आरोखि अबे फेसाव लिरदों अबे लादों आरो बे हिन्जावखौ रुक्मिनि बर' सिख्लाखौ माने श्री कृष्ण खावना लांनायाव सोर हेल्प खालामा बेबो दं मैनाबती होननाय सासे सिख्ला मैनाबती नामानो खोनानानै बुजिखायो बे मैनाबती बर' नाम होननानै मैनाबतीया बेखौ हेल्प खालामदों दा मैनाबतीनि हेल्पआव रुक्मिनिखौ श्री कृष्णआ खावना लांदों दा बेफोर रोखा रोखा आरो बिदिनो माने भगदत्तनि बंस'आनो जेनेबा नैबे माबामोन फैबाय भास्कर बर्मन फैबाय बल्लभ बर्मन फैबाय दा बिसोर गासैबो बर' राजा मोननाय रोखा रोखा बे अन्थाइ थाफाफ्राव लिरना गालांनाय बे दंजोबो भगदत्तनि बिफा नरकासुर बेबो बर' राजामोन बेबो रोखा रोखा दंजोबो जेराव आरो बे नरकासुरनि बर' रायजोआव बबेमोन बे कामपिट रत्नपिट सुबर्णपिट सौमारपिट बे गासैबो बर' रायजो नरकासुरनि रायजोमोन बे रोखा रोखा जारिमिनाव दङ बेखौ जों बे जारिमिनखौ जों बोरै दिनै जोंनि नङा होनना बोरै बुंनांगौ आरो बेखौ जोंनि नङा होनना बुङोब्ला बेबादि मानसि पापिस्ट' मानसि रावबो थानाय नङा आरोखि प्रमद बर' बादि जाथि फानग्रा रायजो फानग्रा पापिस्ट' मानसि रावबो गैया होननानै दिनै बेखौ बुंनो लुबैदों आरोखि आं गुदिबा बिदिखौ बुंनो नाङाब्लाबो एखे बुंनांगोन बर'फ्रा दिनै गावनि रायजोखौ फाननो हायो नामा सोरबा बिदि थैया फाथाखौ फालाय बेनाव बर'नि थै दंना गैया फालाय एथ' गिदिर गावनि जायथिखौ नोङो दिनै फाननो गावनि बिटिसिखौ फानबाय नोङो आरो दिनै गोदो गोदाय आइ आफामोन गालांनाय जोंनि रायजो बेखौ नों फानबाय नोङो बे जारिमिनजोंनो जों दिनै बै बर'नि जारिमिनजोंनो जोंनि राजा महाराजा खुंनाय जारिमिनजोंनो जों दिनै बिटिसि मोन्दों ओरै मोनाखै जोंनो ओरै होआखै जोंनि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड हिस्ट्रिकेल प्रेरगेटिभ बेनि थाखाय जोङो बिटिसिखौ मोन्दों आरो दिनै बर' रावा माने ओइट सेडुल हाबदों मानि थाखाय हाबदों बर' रावखौथ' ओरैनो बिनानै हराखै दिनै नर्थ इस्टार्न स्टेटफ्राव दिनै रायजो दं बे रायजोफ्रा आलादा भाषायानो गैया अफिसियेल लेंगुवेजानो गैया खिन्थु बर' रावखौ मानो होखो ओइट सेडुलाव मानो सोखो बिसिना ओइट सेडुलाव हाबाखै जोंना खिन्थु फिसा थिनोब्ला बे सिक्स सेडुल एरियायाव माने बर' रावा माने ओइट सेडुलाव हाबखो माबोरै हाबखो बे हाबनायनि खारन दं बर' रावखौ बिराद गोदो गोदाय गासिबो एरियायाव रायज्लायजोबोमोन जम्मु काश्मीर लान्दा एरिया ओरै हिमालय हाजोनि सेरफां ओरै दानि कुल्लु तुल्लु एरिया बेफोराव बर' रावखौ रायज्लायजोबोमोन होननाय लेखायाव बे लिरनाय दं बे लेंगुइस्टिक सार्भे अफ इन्डियाखौ फरायबा मोनो बेयाव फरायबानो मोनगोन आरोखि मोनजोबो गासैबो दा गथिखे बेफोर ग्राउन्डआवसो जों दिनै बिटिसिखौ मोन्दों बर' रावा ओइट सेडुल हाबदों दा दिनै बेफोरखौनो जोङो जारिमिननि बेकग्राउन्ड थानायखायसो जों दिनै जोंनि सिनायथिया गोरा जादों आरो जाय जाथिया जारिमिन बेकग्राउन्डआ बे जाथिया परिचय जेबो गैया जारिमिन बेकग्राउन्डआवसो मानसिनि सिनायथि आरो बे जारिमिनासो मानसिफोरखौ माने सोद्रोम गोनां जाथि होनना परिचय होनो हायो आरो बे जारिमिनासो मानसिखौ थुलुंगा होयो सिगां फारसे दावगानो थाखाय दिनै बर' जाथिया जारिमिन दं होननानैथ' दिनै जों माने रायजो बिनो रोंदों बर' रावखौ माने ओइट सेडुलाव सोनांगौ होननानै जों बुंनो रोंदों जारिमिन गैयाब्ला जों बेखौ बुंनांगौमोन ना जोंथ' बुंनो रोंनाय नङामोन दानि एथ' मोजां जारिमिन जोंहा दा दिनै बे प्रागज्य'तिष रायजोनिफ्रायनो कामरुप रायजोनिफ्रायनो प्रागज्य'तिषखौथ' उन्दै समाव कामरुप रायजो होनदों बे कामरुप रायजोनिफ्रायनो बल्लभ बर्मननि फिसाजो अमृता प्रभा बर्मनखौ काश्मीराव हाबा खालामहैदों आरो काश्मीराव हाबा खालामनाय जाहैबाय बे काश्मीराव गासैबो समाव म्लेच्छ भाषा फिसाखा भाषा केनिबेल भाषा बर' भाषा रायज्लायग्रा दंजोबमोन बे बाथ्राखौ बुंदों आरोखि आरो बे माने अमृता प्रभा बर्मनखौ बिष्णु प्रसाद राभाया बेखौ बर' सिख्ला अमृता नाम दं बर' सिख्ला अमृत प्रभार नाम आजिउ काश्मीरत मृत मद अरु ला भाग आश्रमे जयगान गाय आसे होनना लिरदों नै बे आं बुंनाय बाथ्रा नङा बर' सिख्ला होनना लिरदों बे अमृता प्रभा बर्मनखौ बे माने 4th सेन्सुरिनि बाथ्रा बे बर' सिख्लाबो हाबा जाहैनाय बे लेंगुइस्टिक बेसिसाव बेखौ लांदों होनना बुंदों आरो बेखौनो नै माबाया कमप्रिहेनसिभ हिस्ट्रि अफ आसाम बाय एस.एल. बरुवा पेज नम्बर 92 आव लिरदों बेखौनो कामरुपा हेड कालचारेल कन्टेक्ट विथ काश्मीर एज आर्लि एज 5th सेन्चुरि AD फार्दार दिस मेट्रिमोनियेल रिलेशनशिप बिटुइन कामरुपा एन्ड काश्मीर द टु फ्रन्टियार स्टेट्स of the east and the northwest respectively is very significant and in the political and cultural history of India होनना बुंदों एथ' मोजां सोमोन्दो दं जोंहा बेफोर खोथाखौ लिरदों बे कालचारेल आरो लेंगुइस्टिक रिलेशनशिप थानायनि थाखायनो अमृता प्रभा बर्मना बे हाबा जाहैदों होननानै बाथ्राखौ बे जोंहा माने माबायाबो एस.एल. बरुवाबो लिरदों दा जोंहा गथिखे बे जोंनि गासैबो जारिमिन आरो बेल' नङा आरो नों बे फैदो 8th सेन्चुरियाव जोंहा श्री हर्षदेबनि फिसाजो
श्री हर्ष होनना बुङो आरोखि श्री हर्ष बर्मनबो होननांगौ बेखौनो बिनि फिसाजो जोंहा रायजो मुथिया नेपालाव हाबा जाहैदों जयदेबजों लिसा बिबंस लिनि फिसा लिसा होनना बुङो आरोखि लिनि फिसा लि बंस'नि फिसा बेजों हाबा जाहैदों रायजो मुथिया आरो रायजो मुथिया जेब्ला हाबा जायो बे पशुपति मन्दिरखौ बे लुदों थांनानै आरो लुनानै बे गावनो लिरनानै लादों गावखौ आं माने भगदत्त खोलाजा होनना बुङो आरोखि आं गाव भगदत्तनि भगदत्तनि फिसाजो बंस'नि फिसाजो आं होननानै गावनो लिरनानै दोनदों म्लेच्छ बंस मेस बंस'नि होननानै अन्थाइ थाबाव बे माबायाव लिरनानै दोनदों बे पशुपति मन्दिरावनो बेफोर लेखा गासैबो बेफोर दंजोबो गासैबो दा गथे बे हिस्ट्रिया जोंनि बे गौरब इतिहासखौ एथ' जोंनि देरगाथाव इतिहासखौ जारिमिनखौ दिनै प्रमद बर'आ एखेबारे बुंना होबाय जे बे जोंनि नङामोन कलिताफोरसोमोन लासिं सिं बेनिफ्राय मुगैथावसो मानसि जेबो गैया दा दिनै कलिताफ्रा रंजा बाजा मालाय 22 डिसेम्बरखौ एखेबारे जोंनि रायजो प्राइजफोरा बिसोरो सेलेब्रेट खालामगोन बमा गावगोन बिराद गिदिर गिदिर रंजागोन बिसोरो जों मा जागोन बे जोंनि असे फिसाफ्रा रायजो कलिता माने प्राइजफोर रायजोनि असे फिसाफ्रा असे बंस'फ्रा दिनै जों बिसोरनि रंजानाय बिसोरनि बिराद डेम'खौ जों दिनै खोनासंनांगौ जाबाय नायनांगौ जाबाय लासिं सिंनो बिसोरथ' बिराद देखायगोन मालाय दा दिनै बेफोरखौ दिनै प्रमद बर'मोनहा मानो मावखो फालाय गावखौ जाथि सिबिग्रा जाथिनि थाखाय मावदों दा मानसिफ्रा दिनै बेखौ मा मावखो बेथ' मुगैथाव मानसि दिनै जों बेखौ मुगैयो बेखौ जों दिनै रायजोफ्रा मुगैनांगौ दा दिनै रायजोफ्रा प्रमद बर'खौ मिथिबायबो दा दिनै बे जे थगायसुला मानसि नंखाय खोथा बुंग्रा नङै खोथा बुंग्रा बे जे जेसेबां बुंदों बे नंखाय खोथा बुंगासिनो दं मिसा थारायखोरै जेसेबां बुंदों बे थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेजों फैगासिनो दं खिन्थु रायजोफ्रा मिथिया नङा दा मिथिबायबो खिन्थु रायजोफ्रा बुजिबायबो बे प्रमद बर'आ थगायसुला जाथि फानग्रा हारि फानग्रा बेखौ दिनै बयबो मिथिबाय बेखायनो दिनै बेखौ मानसिफ्रा फायखारि होनना बुंग्रा जाबाय दानि थाखाय फायखारि प्रमद बर' बेफारि एक्जेक्ट नंगौ आरोखि बे सासे फायखारि मानसि बे थगायसुला बेफारि फायखारि मानसि बे नङैनि बाथ्रा बुंग्रा रायजो राजाफोरखौ एखेबारे बिराद मोनसे माबा होनना बुंदों बियो बिटिसिआव जाख्ल'लाय गैया होनना बुंग्रा जाख्ल'नाय गैयि रायजोआव दिनै खालि जाख्ल'नाय जों मोनबाय थायो मानोबा बुकनि माने लेखा साफायनायनि बुक्स साप्लाइ खालामनायनि स्केन्डेल 4 कौटिनि बेखौ जों मोनो दिनै साख्रि ओंखारबाय बिटिसिआव साख्रि ओंखारनायाव 8 लाखनिफ्राय 15-20 लाख बे नङाबा दिनै साख्रि मोना ओमफ्राय बे साख्रियावबो दिनै सोर मोनदों गावनि इएमफोरनि फिसाफोर गावसोरनि बंस'फोर बिसोरसो मोनजोबो फेरेंगानि न'खरनि मानसिया मोनजोबदों गासैबो बेबायदि आरोखि दा अब्ला जोंनि बे गोरिब गुन्द्रा फिसाफ्रा लेखा गोरों जानानै बिदिब्ला थाखा फैसा गैयाबा मोनलांला नामा बिदिबा बोरै मोनबावो बिदिलाय होमब्ला जोंनि लेखा फरायनायनि खुनु मुल्य थालिया थाखा फैसा जुदि नोङो एखे बिरादनो 8 लाखनिफ्राय आराम्भ खालामनानै 15-20 लाख होनांगौब्ला होमब्ला जोंनि बे गोरिब गुन्द्रा फिसाफ्रा मोनबावनो नोंनि बे बिराद जाख्ल'नाय गैयै बिटिसिआ होमब्ला बोरै जाखो बिदिबालाय नोंथ' होमबा मिसा खोथा बुंबाय थादों दा बेफोर जिनिसा दिनै रोखा नुजाबाय दा दिनै बे प्रमद बर'नि थगायनाय मिसा खोथा बुंनाय बेखौ दिनै रायजोफ्रा मिथिबाय हमनो हाबाय दिनै बेनि थाखायनो दिनै बे खारहां बारहां जाबाय मोखां सोम जेरावबो खारहां बारहां जायगा गैला गावनि समस्ति हजों तामुलपुराव बे जायगायाव दिनै जायगा गैयि मानसिया मा जादों जायगा नागिरबा बबाव थांनो मोजां बबाव थायो मोजां बबाव जायगा मोनगोन दा दिनै दतमायावसो मोनफैयो दाना बे दतमायावसो बे इलेक्सन गेलेनाय जायगा मोनफैबाय बेयो लासिं सिं बेबो बे एथ' थगायसुला जाथि फानग्रा रायजो फानग्रा हारि फानग्रा राव फानग्रा बे प्रमद बर'आ दिनै दतमायाव इलेक्सन गेलेफैबाय आरो बेबो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जन्म जायगा लासिं सिं बे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायगायाव नों थानानै इलेक्सन गेलेनो रायजोफोरा खुनु रावबो सिखार खालामा रायजोफोर खबरदार आं दतमा रायजोफोर बुंहरो बेबादि मानसिनो भट होयोब्ला जों फाप नांगोन रायजोफोर सावनांगोन बे गोरिब गुन्द्राफोरनि सावनांगोन जाम्बा जाम्बिफोरनि सावनांगोन दिनै बे प्रमद बर'आ जाम्बा जाम्बिखौ थगायदों दिनै मिसा खोथा बुङै जोंनि जाम्बा जाम्बि जायफ्रा गोरिब गुन्द्रा सैथो खोथा बुंग्रा मिसा खोथा बुंनो रोङा थगाय रोङा बिराद मोजां समाज जानानै थादों गावजों गाव फिसा मोनसे खोथा बुंब्लानो गाज्रि खोथा बुंब्लानो खौलोबोन थार नांलायग्रा दाय मावब्लानो समाजाव बिसार खालामनानै समाजखौ गोग्गो खालामना लाग्रा दिनै बे समाजाव दिनै गुबुंले खालामना दों प्रमद बर'आ थगायनाय मिसा खोथा बुंनानै दिनै ओंखायनो दतमानि रायजोफ्रा खबरदार जों बेबादि मानसिनो भट होनानै पापनि जों अंशिदार जानो नाङा जों पापनि बाहागोगिरि जानो नाङा दाहोथार सासे भट होना आरो जोंबो बेखौ होखारनो थाखाय जों थांगोन दतमायाव थांगोन जोङो प्रमद बर'खौ होथारनाङा रावबो दा दिनै साबधान जों दिनै नुखाबाय रायजोफोर दा जाय मानसिया थगायसुला जाय मानसिया नंखाय खोथा बुंग्रा जायगा थाया एसे समल' नांगौ समनिल' बाथ्रा समानो गासिबो माने खोन्थालांजोबो समानो गासिबो रायजोफोरनो बोला होजोबो
रायजोखौ समानो थुलुंगा होयो, जांख्रि होयो, समानो रायजोखौ फिदिङो, बोखांनानै लाबोयो। समा ओरैबायदि रायजोखौ माने आवगायनो थिनो सैथोजों। दा दिनै जाय थगायसुला मानसिफोर दिनै नुबाय नेपालाव मा जागासिनो दं। नेपालनि राजाफ्रा बिनि खुंगिरिफ्रा दिनै रायजो गारि खारलांदों दिनै, न' बां सावजादों दिनै। मानो? बे इलेक्सनखौ लाथों प्रमद बर'आ, बेबो गवा दिनै रायजोफोर। बे माबा तामुलपुरनिफ्राय खारबोनानै दतमायाव बे गगोन नुदों बे। बेनिफ्रायबो खारनांगोन बे रायजोफोर, बे थानाय जायगा मोननाय माबाया। बेयावबो होखारजागोन बे। बेखौ जों होखारनांगौ, थानो गैयि जायगा खालामनांगौ। जेरावबो बे जायगा गैया, बेबायदि थगायसुला मानसि, बिदि लांसुनाय मानसि, जाथि फानग्रा मानसि, हारि फानग्रा मानसि, बेहा खुनु जायगा गैया रायजोफोर। बेखौ दोननो नाङा। एबार भटआव जों बेखौ होथारनाङा रावबो, बेखौ होखारथारनांगौ। आं बेखौ बर' रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायहरो। आरो लोगोसे आं बेखौनो खावलायो जे रायजोफोर एबारनि भटआ ओरैबायदि गाज्रि मोनसे परिस्थितिजों जाना दों। बिसोर सान्तिनि खोथा बुंब्ला प्रमद बर'मोना सान्तिनि खोथा बुंब्ला असान्तिखौ बिसोरनो खालामो। दिनै मानसि बुनाय, मानसि माने न' बां सावना होखारनाय सोर खालामदों? फिन दिनाव जागासिनो दं। हाग्रा बंग्रायाव दिनै गोरिब गुन्द्रा मानसिफ्रा दिनै रायजो जादोंमोन। रायजो जाफुनाय मानसि मोनसे सिमां नुदों। हाग्रा बंग्रायाव थानानैबाबो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिब्लाबो जोङो फिसा फिसौखौ मोजां बानायनि रायजो जानो जोङो रुजु-रुमु जेरै दस्राफ्रा जौगादों बिदिनो जौगानो। दिनै मा खालामदों बिसोरो? बे गोरिब गुन्द्रानि सिनस्रि सिफायनो थाखाय जों न' बां सावदों, न' बां बुख्रुबदों। दिनै मन्दिर मल्ला माने बुफायदों, गिर्जा बुफायदों, बाथौ थानसालि बुफायदों। बेबायदि माने प्रमद बर'नि नेतृत्वआव जागासिनो दं। आरो जों बेखौ नुनानै दिनै रायजोफ्रा जों खुनु दिन बे मानसिखौ जों दा दिनै लाय होनो हाया। आरो बिनि उनाव खुनु सान्ति गैया। आरो दिनै बे इलेक्सनाव फैब्ला फैगौ इलेक्सनावबो बिसोर बुलायगोन दा जायगा जायगा बुलायगासिनो दं। आरो बेखौ बे फेरेंगा बाबुनि समाव बेथ' क्रिमिनेल मानसि फेरेंगाथ', बेथ' मानसि गावथारनो थिननायनिबो रेकर्ड दं बेहा दिनै, बेबो ओंखारबाय। दा गथिखे बेबायदि मानसिफोर थानाय जायगायाव दिनै खुनु सान्ति जाया। बेबायदि मानसिया सोरखौबा बुनो थिनगोन, सोरनिबा मटर बुफायगोन, सोरनिबा अफिस बुख्रुबगोन, गुन्दा फिसिगोन। दाथ' जों खोनादों फेरेंगामोना दिनै एखेबारे नै बावखुंग्रियाव खुन माबानि उदालगुरि मानसि दोनफैलायदोंनो, अबा निसिमानि मानसि दोनफैदों, गावनि पार्टि मानसि, चिरांनि मानसि फैदों। हा मानो दोनफैखो? बे जायगायाव मानो नांगौ? बे जायगायाव जोंना मानसि गैया नामा? रायजो राजा गैया नामा? बे जायगायाव रायजो राजाखौनो बुजायनानै मावना बेजोंनो। खिन्थु बे जायगायाव बेहा जायगा गैया, थारमाने जायगा गैया। बे जायगानि मानसिया बेखौ होखारनांबाय। बेखायनो दिनै बाहेरानिफ्राय हायार लाबोनानै मानसि दोननानै बेजों बुलाय सोलाय खालामना दों, बुख्रुब खालामनानै दिनै बिसोर पावाराव फैनो हादों। दा रायजोफोर जों सान्थि सान्थि भाबैनो जों बिसोरखौ फेजेननांगौ। सान्थि भाबैनो जों भटखौ होनानै बिसोरनो सासे मानसिया भट नङा बिसोरखौ फेजेनथारनांगौ। आं बेखौ रायजो राजाफोरखौ फैगौ भटआव बयबो दोले बोले फैनानै इउ पि पि एल खौ होखारजोबनो थाखाय आं खावलायनानै आं नोंथांमोनखौ खुलुमहरनाय जाबाय।